बयलार बेफार जादों माथो फंबायालाय फंबाय जालाख'आ सेरसेयाव बेसेबां बयलारा हा मा दाम फवा 10 थाखा बासो लांगोनलां नै लोगोफोर दहाय दाउ खासि गोदानाय नुनाया खियाजा ग्रौ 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 होनलायबाय आरोना आयु थैखायाखैनो हनै लकेल दाउ खासि बिदि बुथारबाय गार ओमफ्राय दैयाव गारो लकेल दाउ खासि वाव हिट जानोसै फाजा गरम जिबिखाया आलासियानो फैलायबावो जानाव जिबिका फारखाया चिका गोथै मोनां जोबगासिनो मा सेनसिम फैदोंलाय संलानो हा बोरो आंनो जुलाफिया बोरो मम'आ चावमिन मम' पक'रा थुप्पा पास्ता बोरो आंनो गावसोर जाना फैदों चिकेन पक'राया ओइ नोंबो जागोन दाउ खासिखौ नोंबो जागोन हो नोंबो जागोन ओइ नोंबो जागोन दुगामारा ओइ दुगामारा ओरै थां हेन्डसेकआ अबेदिमोन ओरैसो हेन्डसेक खोनायाखै हेन्डसेक बास थेंक इउ गैया ओइ नै दाउ खासि नै जागोन दा इखो जागोन इखौ माया आरो इयाव मासेबाव नै अमा लाबोदों जोंहा अमा फिसिनो नागिरदों हामफाया लाय अबे नै अमा गथ' बस्था सिङाव बमखो गगोन इयो दा अमा बुन्दा हाब सावखांबायानो माथो बरिया मेजेमखालै नै नोगोद बरिया मेजेमखा दाउला खासि आरोना सलिड जाखागोन नै बिस्रानि अमाया आब'मोनानि आरो अरांगो अमाया मानै लाबोदों मानै अमाखौ आयुलै नै टिक्लुआ ओरै फैलाय अमाखौ नायनो अबे खायखो नै बे खाबाय अमाखौ हुस मेंबाय साला खाजागोन मेंबाय इयो बे हनै है थांबाय थाला आं मोनायाव खोमसि खोमलाव मिसिना ओमफ्राय मोनायाव होबाय थाबाय बोरमाया फैबाय थायोलै देलाय हामथारबाय ने गांसेव जाबाय मिलायानो आंनिजों माबानांगौ सापर्टजों फैदो नों मानो फैदों ओरै फै हामफाया संगोन होनदों नामा मा ओंख्रि मा खालामदों नोंलाय मबाइल ओमफ्राय माबाया आइपिएल नायदों मोनका पानिया माबाया लाबाखै लाबोथ'वाखै दाउल' दे गोदाव चिकेन लेग पिस चुपकर नोंनि दावराव भिडिअ नाङो कपिराइट फैगोन होनदोंलै बिसिनि गाबनायाव कपिराइट फैगोन चिकेन लेग पिस नै पाजागरम चाकम जानांगौ इखौ दा नै जा मेजेमखा दाउला खासि
दे गोदा र' आं दाउ फिसा फिसाखौ दाउलाखौ बायो जोंहानो जानो हरबाय था जाहैबाय थानांगौ दाउला खासि लाबोबाय था अखालिना जादों ओमफ्राय बेलाय बे दाउ खासि दा नङा अखालिना जोंनाव बानायनाया जायासै खासि जादों इहा दा संनायखौल' लाना फैनोसै आं संनायखौ ओरै जानोसै नो जानो जायालै बेखौ जायो नामा जाम्बा नों जाग्रा नङा इयो नै जोंनि सिखाजाबे नों जाग्रा गैया अबाव फुलिनो फैबाय थादों नोंलाय नै दाउला खासिया जोंना आयौ मेजेमसो मेजेम साखा साखा नायलाय बिबौबो मेजेम गोजा खोरलायाखै दानहरफ्लाङो दा आयौ मा बया जादों माथो फंबायालाय फंबाय जालाख'वा सेरसेयाव बेसेबां बयलारा हा मा दाम फवा 10 थाखाबासो लांगोनलां हरदो फवाथामसो जाहैनोसै नै जिबिकाया सोरबेसे लांगोन बेसेबां लांगोन हा सोरबेसे लांगोन दाउला खासि नै गोदा दोनसै दे नोंहा मा नांगौ नोंनो मा नांगौ नोंनो नै लोगोफोर दहाय दाउ खासि गोदानाय नुनाया खेजा ग्र' होनलायबाय आरोना गोथाव जाखानोसै ओमफ्राय मोनबाय होनदां दै सै खाजोब्बाय रानखाजोब्बाय ओमफ्राय बैहायलाय सोर संनाय नों संनाय ना सोर संनाय ना ओमफ्राय संनाय ना नों संनाय बेलाय मा सबायजों मा आयु मोननै उदैया एकदम खना खनला बुंजोबसिगोन आंना नों संनायखौ नायनानै थावा बेरखांजोब्बाय बाबायलाय सहायबाय नालाय सोरनि हरलाय आं दरनैसो साखिनायनो साखिनायनांगौ र' नङा माबा संख्रि होनानै नाङाखै दे दरनै साखिनायनांगौ र' दरनै साखिनायनि र' नांदोंना नाङाखै संख्रिया आलुखौ होमबाबो जागोनलै खनसेल' लास्ट जानोसै आं मोनजाखायाखैनो इमान गोबाव जाबाय बोसोर जाबाय बिदि जानो लुगैनाय बुस्थुखौ जायाबा साखिनायनांगौ र' हरलाय मोदोमखौनो मोनजायाखै आं साखिनायनांगौ र' लोगोफोर नै मा होनोमोनलाय इखो ककेरे आमाइनि न' गोराथार आंलाय आङो जाया दाउला खासि नै हाम्फिया संदों आरोना दाउला खासिजों सबाय नै हिटखा लोगोफोर रोनोथार बेदरा दाउला खासि ओमफ्राय आरो बेयावबो आलुजों दाउला खासि मोननै साखिनायबायानो आङो मोनबाय दाउला खासिया आयु बाबा नालेंखर नायबावदों माथो नोंलाय नै जिबिया मा जावदों बेलाय एन्जर
दाउला खासि आलु सबायजों दाउला खासि र' आं दहाय बिजावनाव जाबोखादोंमोन ओंखामखौ बारा जाला बेखौसो जानाय गोरसै दाउला खासिखौसो नै गोथावथारथ' बरियाखा मा लोंदोंलाय राइस बियार र' जानाय ना खनसे